रौतानि धननजित बर'आ नीट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। उदालगुरि जिल्लानि रौता सारियालिनि धननजित बर'आ नीट आनजादाव उथ्रिसारनानै गोग्गानाय लाबोनो हादों। धननजित बर'आ नीट आनजादाव 500 नम्बर लानानै उथ्रिसार जानो हायो। धननजित बर'नि जाफुंसार जानायाव बिमा बिना बर'नि मेगनाव खुसिनि मोदै। फिसाज्लानि जाफुंसार जानायाव बिफा दिनेश्वर बर'आ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो धननजित बर'आ हजाइनि आजमल फाउन्डेसनाव 1 बोसोर कचिं लाहैदोंमोन। फरायसानि नीट आनजादाव उथ्रिसार जानायाव रौता सारियालिनि आरो गामिनि रायजो राजा आरो रौता ओनसोलनि बर' माहारियारि आफादफोरा दुंब्रुदै बरायनानै गाहाम हामलायथि बावो। उन्दैनिफ्रायनो फरायनायाव जोबोद रोंखा राखा फरायसा धननजित बर'आ उन्दै समाव इन्जिनियार जानो गोसो दंमोनब्लाबो नाथाय गोजौ फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो गाव फाहामगिरि जानायनि थांखिखौ लादोंमोन। धननजित बर'आ फाहामगिरि जानायनि सिमाङा दिनै जाफुंसार महर मोननायनि लामायावसै। धननजित बर'नि जाफुंसार जानायाव बिमा बिफानि बिफावा गोबां फिसाज्लानि फरायनायाव मोजाङै दिथा होनायजों लोगोसे गोबां खस्थ' खालामदोंमोन फरायसानि बिमा बिफाया। आरो धननजित बर'आ नीट आनजादाव पेपार लिक जानायखौ लानानैबो बाथ्रा बुंदों आरो पेपार लिक जानाया मोनसे ओनसोलखौल' नङा गासै हादरावनो गोहोम खोख्लैयो आरो पेपार लिक जानाया रावनिबो थाखाय मोजां नङा होननानैबो फरायसाया बिबुंथि खालामो। आङो जिबायदि खस्थ' खालामदोंमोन फरायनायावहाय आरो उन्दुनायफोरखौ गारनानै जिबायदि खस्थ' खालामनानै गावखौ माने पुश खालामदोंमोन बेनि रिजाल्टखौ मोननानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो बे खस्थ'आ आंनिल' हारसिं नङामोन, आंनि टिचारनिबो, आंनि बिमा बिफानिबो आरो आंदों जेसेबां लोगोफोर दंफायोमोन माखौबा बुजियाबा बिसोरनिफ्राय सोंनाय, बिसोर आंखौ बुजायनाय, बेफोर गासैबो जों लोगो जानानैनो खस्थ' खालामजोबनानै दा गासैनि रिजाल्टआबो मोजां जादों। बेफोरखौ नुनानै गावनि थाखायबो मोजां मोनदों आरो मालायनि थाखायबो मोजां मोनदों। जाय मानसिफोरा आंदों होफादोंमोन बिसोरबो जेसेबां मोजां खालामदों बिसोरनि थाखायबो मोजां मोनदों। आरो माने जायना जाहैयासै आनफर्चुनेटलि बिसोरो एसां दुखु खालामनो नाङा। माने बे मोनसे एग्जामल'सो बुंहैनो थांनो जाहैयो, माने बे एसां गासैनि लाइफखौबो डिसाइड खालामहैया। नाथाय माने मोनसे प्लेन थानाया मोजां जाहैयो गासैनि थाखायबो। दा आं मोनहैबाय बे आंनि थाखाय मोजां। दा नों मोनासै नोंनि थाखाय माखौबा बेलेग जानो हागौ। बेफोराव गासैबो माने खस्थ' खालाम आरो। टटेल आंहा मार्कआहै 500 आउट अफ 720। अल इन्डिया रेंकआहै आंहा 89,477। ओमफ्राय एसटि रेंकआ आंना 875। कचिंखौ आङो आजमल फाउन्डेसनाव लादोंमोन हजायावहाय। बेयाव बेनोसै बोसोरसेनि थाखाय लाहैबाय आरो आङो। इन्टिग्रेटेड नङामोन 11-12आ। फरायनाया माबायदि? 1निफ्राय 10सिम आं बे जोंनि हम टाउन रौता सारियालियावहाय सेक्रेड हार्टआव फरायदोंमोन। ओमफ्राय 11-12 HS-खौ आङो तेजपुरावहाय विजडम सिनियर सेकेन्डारि स्कुल होननायाव फरायहैदों। ओमफ्राय बिनि उनाव आं खेबसे ड्रप लाबावदोंमोन। बेखौ आङो जोंनि बे BTRनि स्किम सुपार 50नि थ्रुयै आङो LN आव कचिं खालामहैदोंमोन। बेखौ आनफर्चुनेटलि आं हाहैयासैमोन बे फार्स्ट एटेम्पखौहाय। बेनि उनाव आं सेकेन्ड ड्रपनि थाखाय बे आजमलाव थांबाय। निटआव उथ्रिनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आं बिफा जानानै बेखिनिखौ बुंनानै। आं बिराद खस्थ' खालामदों थांलाय फैलाय खालामनानै हस्टेलाव थांनायाव थांलाय फैलाय खालामनाय दिनाव मेहमत जानांगौ सुबिदा होदों आं गथायखिनिखौनो। फरायनायाव जों बिराद स्ट्रिक्टलि लायोमोन, मोजाङै फराय मोजाङै लिर फराय सामफ्रामबो जों माने नोजोर होयोमोन आरो। जेरावखि थाङा मानोबो जोंबो नोजोर होयोमोन। माब्लाबा थांनो नागिरबा जों माब्लाबा न'आव सफै थानांगौ, न'आव फरायनांगौ होननानै बेखिनि जों डिरेक्सन होबाय थायोमोन। दा जों फिसाज्लाया निट पास खालामनायनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोन्दों। दा काउन्सिलिं दङ, बे काउन्सिलिंआव जों बहा मोनो बे हिसाबै जों दाने आगबारिलांगोन आरो। गावनि गथ'खौ मोजाङै न'आव लाखिनानै मोजाङै गावनि लोगोआव थाफानानै फरायनाय लोगोआव थाफानानै मा फरायदों मा फरायाखै एसे बेखौ टेबोलाव नायनांगौ आरो सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै टेबोलाव जहोनांगौ आरो